Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोन आं दिनै माने रानिं खालामनो थांगासिनो आरो ना रानिं प्रेक्टिस खालामनो थांगासिनो दङ। साइकेल सालायदों आं साइकेल मिथिबाय। साइकेल सालायनांगौ अब्लासो माने मोजां जायो आरो ना। माने खारनायफ्राव एसे तागद जायो। बेखायनो साइकेलबो सालायनांगौ जोङो एक्सारसाइज। तो नायलांबाय थादों नोंथांमोना जोंनि एक्सारसाइज खालामनायखौ। तो नोंथांमोन बिराद गोबाव जाबायमोन आरो ना साइकेल सालायैया। साइकेल सालायनानै थांगासिनो नै। माने आं दायो बेलेग मबाइल बाहायदों दै मोनसेखौ आङो भिडिअ आपल'ड होनानै गारबोगासिनो दङ बेखौ दाहाय पाब्लिक खालामहैगोन आङो दायो माने आं नै साइकेल सालायलांगासिनो आरो ना थ' नोंथांमोन जों जायगायाव मेन जायगायाव मोनफैबाय आरो ना हाइवेआव खारनो थाखाय गासिबो रेडि नोंथांमोना नायनो हागोन नै बिसाय दङ जोंहा गासिबो जवान लोग अभी खड़ा है रनिंग करने के लिए देख सकते हैं आप लोग दोस्तों ये देखो आज कितने किलोमीटर दौड़ेंगे 7.5 किलोमीटर दौड़ेंगे आप लोग देखते रहना दोस्तों अभी हम लोग 7.5 किलोमीटर को अभी हम लोग लगभग 17 मिनट्स में कंप्लीट करेंगे देख सकते हैं आप लोग दोस्तों तो अभी हम लोग टाइम देख के आज रनिंग करेंगे तो नोंथांमोन जों माने दायो रनिंग खालामसै आरो ना नैबेनो जोंना हाइवे खाथि जाखायो बेयाव हाइवेआव खारगोन जोङो हाइवेआव खारबा एसे मोजां आरो ना नै बिथिं गासिबो जोंहा सेंग्राफ्रा गासिबो दंजोबो दा जों खारनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो तो टाइम स्टार्ट तो नोंथांमोन स्टार्ट खालामबाय जोङो स्टार्ट खालामबाय खारगासिनो दं मिथिबाय 7.5 किलोमीटर खारगोन आंनि सिगाङावबो दङ नोंथांमोना नायनो हागोन नै बिथिं खारगासिनो दङ मानो होनना बुंबा आं बारा गोलाव भिडिअ बानायला खारनायखौ नैथिं खारगासिनो दङ जानो मानो होनना बुंब्ला रायलायबाय थाबा मेङोना खारनायाव ओंखायनो खुगा मुथुनानै खारनांगौ आरो ना जेब्लायबो गन्थंजों हां लानांगौ मिथिबाय खारनाय समाव 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, Posis खालामसै Posis बिदि खालामबा स्पिड खारनो हायो नोंथांमोन बेफोरबायदि खालामनांगौ नै जोंहा सासेयाबो प्रेक्टिस खालामबाय मा होनोथाय बिदि स्टाइलखौ नायनो हागोन लामा गान्दै स्टाइल बियो सासेया जा पुशआप खालामगासिनो नायनो हागोन रबिनसन ना मा नाममोनलाय रबिनसन बिथांनि नामा मिथिबाय गोबां हार्ड वर्क खालामो जोङो नायनो हागोन नोंथांमोना प्रेक्टिसा जोबोद गोनां बिनि उनाव जोङो प्रिपेयारबो खालामनांगौ एग्जामनि थाखाय नोंथांमोनथ' आं खिथाखाबाय लेखाखौ मा लेखा फरायनांगौ दा बेनो आरोना नै बिथिं जोंहा माजबाट कलेज नै बिथिं कलेज दङ दै बे नैबे हाइ स्कुल आरोना लकेश्वर हाइ स्कुल बे बर' मिडियाम नोंथांमोन आं दायो बारगोन आरो हागोन हाला नायसै तो यार हम लोग दौड़ते 4.5 किलोमीटर कंप्लीट कर दिया अभी हम लोग 17 मिनट में कंप्लीट किया तो आप लोग गलत सुना होगा आप लोग 7.5 सुना होगा हम लोग 4.5 ही बोला था उसको हम लोग 17 मिनट में कंप्लीट कर दिया अभी देख सकते हैं ये हाई स्कूल है मैंने नहीं पढ़ा इसमें मैं दूसरा स्कूल में पढ़ा तो ये मजबाट का है मजबाट नौहजार एरिया में है ये तो नोंथांमोन जों दिनै माने 4.5 किलोमीटरल' खारबाय दाखालिनिफ्रायनो आं खारनाय जाथ'वाखैमोन आरोना दायो जों लकेश्वर स्कुल फिल्डआव दंफैयो दसे बेयाव बारनाय जोनाय खालामसै एसे बारला बारसि बिनि उनाव आं दहाय ओरैनोसो बुंदोंमोन प्रेंकसो खालामदोंमोन आरोना 7.5 किलोमीटर खारगोन होननानै खारनांगौ खारनायालाय माने दिनै बारा गोलाव खारथ'ला गाबोन खारनोसैलाय
थ' बिदिब्ला नोंथांमोनाबो बिदिनो प्रेक्टिस खालामबाय था माने एसे मोजां प्रेक्टिस खालामनांगौ होमब्लासो माने रानिंआव जोङो इन्टारभिउआव इजि जाहैयो नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलखौ नायदोंबा आरो साबस्क्राइब खालामनानै ला बेजों लोगोसे बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामब्लानो नोंथांनि स्क्रिनसिम सिगांग्रो नुहैग्रो दा जोंहा गोदान सरकारा भेकेन्सि ओंखारगोन होनना बुंदों माब्ला ओंखारगोन माब्ला ओंखारा बेसेबां सैथो खौराङा नेनानै थानोसै ओंखारब्लाथ' मोजां जोंनि थाखायनो थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय बर' हारिनि जय हिन्द